आब'? ओइ आब'? आब'? आयौ माला माला दानो सफैबायबो। औ आब', गारिया थाबबाय नालाय थाब सफैबाय। आयै आजा फैदो लोक्षि न' सिङाव। आयै आजा सना ओंखाम जाबोखादों नामा? जाबोखै आं। बहा जाबोस्लाबनो आब', थाब फैनाय जाबायना। ए आंबो संखायाखैमोन ओंखामखौ, जाबोगोन ना जाबोआ साननानै। दे आब' संहैदो, ओमफ्राय मा ओंख्रि? दे नोंसोरबो गानस्लायग्रोदो, दिनैथ' मिरामिससो ना, गाबोन जादो बेदरखौ। आं संहैग्रोनोसै। हाब आब', दिनैसो मैगं गोथां मोनजासै। टाउनाव थानानै मैगं गोथां जानो लुबैबा मोनजायामोन। टाउनावलाय बहाथो मैगं गोथां मोननांगौ जाखो? एबार बेनिफ्रायनो बायनानै लांनानै जाहैदो। हनै बेनिफ्राय लांबाबो रानहैजोबो, खनसे जाजोबनांगौसो जायो। मैगंफ्रानो दाना गासैबो मुलि होजोबनायसो जाजोब्बायबा। ओमफ्राय अलंबार, मा सानदों नोंलाय दा? है आब', बेफोरखौलाय मा सानबावनांगौ जाखोब्रा, गाव सिरि थाबानो जायो। सिरि थानायनि खोथा नङा अलंबार, नोंबो उननिखौ सानहरनांगोन। नोंनि बायदि दागो गोनां मेरला मानसिफोर दङ। मालाय बिसोरनोबा गोदान हिनजाव लानानै गोदान संसार जाफिनो। नोंबो बेखौ साननांगोन। आंहा बिदिनि फारसे जेबो गोसोआ गैथारला आब'। गोसोआ मानोब्ला बिदिखौनो गोसो जाला। जाबायदि खेबाव गोग्लैनांगौ गोग्लैखाबाय, आरो दा बेफोरखौ मिथिखानायाव बोरै गोसो जाबावनो आब'? बेफोरबायदि जाथाया जानो होननानै रावबो गोसो जानानै जाया, बियो जाफ्लाङोसो। नोंबो दा नोंनि सिगांनि जाथायखौ जाफ्लांदों होननानै साननानै लादो। दा बेफोरखौ गासिखौबो बावगारलांदो। नों गोदान संसार जाफिननो थाखाय गोसो होदो। आब', बेफोर गासिबो उनाव जाजोबगोन, आं दा जेबो बुंनो हाथ'वा। ओइ होनदों, ओइ सिखार होनदों, ओइ मिथाइ जानो, मिथाइ जानो, मिथाइ जानो। आंनाव मिथाइ गैया, मिथाइ गैया आंनाव। मिथाइ जानो होनदों, मिथाइ जानो। गैया मिथाइ। मिथाइ जानो, मिथाइ जानो होनदों, मिथाइ जानो। मिथाइयानो गैया, आंनाव मिथाइ गैया। मिथाइ जानो होनदों, मिथाइ जानो।
Ayo. Meथाइ लाबोबाय आंहा मेथाइ लाबोबाय मिठाई जानोसै No, King, no. Ini jauh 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 Caca. आंबो दोन आनै जोंनि स्कुल खाथियावना सानै फाग्ला फाग्लि थायोमोन ओमफ्राय आं मेथाइ होबाय थायोमोन आयौ फाग्ला फाग्लिफोर बिसिनि खाथियाव मानो थांनांगौमोनलाय मानसिफ्राबा माबायदि आनै बिसोर जेबो नङा मोजां मानसिसो आं मोजांसो मोनबावो आंनि मेथाइ जाबाय थानायखौ बिसोर नायबाय थायो आनै बेखायनो आंबो अननानै आं जानाय मेथाइखौनो बिसोरनो होबाय थायो बिसोर आंखौ बिराद मोजां मोनो आं मेथाइ होबाथाय जा खुसि जायो दे बिदिनो फाग्लाफोरखौबो अननो रोंनांगौ ओमफ्राय बांद्राय खाथि खाथि थानो नाङा दे आजादे सोरबा सोरबा अरलाबायो गाज्रि मानसि थायोना आनै बिसोर बेबादि नङा आं बिसोरखौ नुनायाव मिथिखायो बिसोरो मोजाङाव सानैजों मोजां मोनलायोमोन खोमा बिनिखायनो बिसोर दा ज' थाबाय थायो बिदिनो जायो आजा बेबा मानि थाखाय फाग्ला फाग्लि जादों बेनिखायनो लेखाफोरखौ मोजां फरायनांगौ दे आजा दे नोंबो मोजां फराय जागोन आनै आं मोजां फरायथारगोन दे आजा फैदो आं ओंखाम खुरैनोसै फै जानोसै फैसालि नों बेफोर बाथ्राखौ मा बुंलाबायदों आं जेखौ बुंदों थारखौनो बुंदों अलंबार फैसालि बे बाथ्रा बुंनाय सिगां एसे सानग्रो अलंबार आं साननानैसो बुंखादों आरो नों बेनि अनगा जेबो गिदिं गिदा बाथ्रा दा बुंसै फैसालि नों आंनि जिउनि सोमोन्दै मिथिसेयावबो मानो बेफोरबायदि बाथ्राखौ खनले खनले बुंबाय थादों फैसालि नोंनो मिथिखागौ आंनि जिउआव दागो गोनां आरो नोङो आंबायदि दागां थानानै नोंनि मान सनमानखौ सिफायनो दासान गुबुना नोंखौ मुगैगोन अब्ला नों गावनो सहायनानै थानो हानाय नङा अलंबार आं नोंनि दागोखौ साननानै आंनि अननायनि फारसे आं मालाबाबो उनफिननो साना गुबुना जेखि बुङा जेखि सोंखारिया आंहा बेफोरनि फारसे जेबो साननाय गैया गुबुनफोरनि जाथारै बाथ्राखौ लानानै गोसोआव जेबो साननाय गैया अलंबार आं अरायबो नोंजों थाफानो राजि फैसालि थारैनो नोंनि गोसोआ जोबोर गुवार आरो बाख्नायथाव नों बायदि इसेबां लेखा गोरों सुबुङा आं बायदिखौ सायख'नाया थोद जाम्बा आंखौ बांद्राय दाबाख्नाय आं लाजियो दे बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय आंखौ माला लांगोन
आनै आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन। मा बाथ्रा सना सों दे। आनै फरायसालियाव ना आंनि लोगोफोरना बिमा बिफाया बयबो दोनलाङो। बेनिखायनो आंबो मामि बाबाजों आंखौ फरायसालियाव दोनलांजानो गोसो जायो। नाथाय आनै नोंसोरथ' आंनो दाबो खोन्थायाखै आंनि मामि बाबाया बहा थायो। आजा नों जेबो जिंगा दासि। नोंनि मामि बाबाया नोंखौ नायनो थाखाय सानसे फैगोन। नाथाय माब्ला आनै? दा बिसोर अबाय थायो? आजा नोंनि मामि बाबाया नों उन्दैब्लानो गोजानाव खामानि मावनो थाहैदों। आरो नों देरबासो साख्रि मोनबासो बिसोरो न'आव फैगोन होनदों। नों जेबो जिंगा सिनाङा। नोंल' मोजाङै फरायनानै साख्रि लाग्रो आजा। अब्लानो नोंनि मामि बाबाखौ नों नुगोन। आनै आंबो मामि बाबानि खाथियाव बिराद थानो लुगैयो। थानो मोनगोन आजा नों जेबो जिंगा दासि। नों जेब्ला साख्रि लागोन ना अब्लानो नोंनि मामि बाबाजों अराय सम थानो मोनगोन। जोंलाय सोर? जोंबोथ' नोंनि आंगो ना। जोंखौनो नोङो मामि बाबा गैथ'यैयाव मामि बाबा बायदि साननानै ला आजा। आं नोंखौ मोजां मोनो। love you love you आंबो नोंखौ मोजां मोनो। I love you love जा अनलायदों मालाय गेलेलायदों सानैजों। मिरा ओइ मिरा मिरा हो फोरमाय। अलंबार नों बिसोरखौ सिनायो नामा? सोर जाखो बिसोरो? नोंनि सिनायनाय नामा? फैसालि नों बेफोरखौ गासिबो उनाव मिथिजोब। दा जों बिसोरखौ लानानै थांनांसिगोन न'आव। आब' ओइ आब' मा जाखो? फोरमाय मिरा। फोरमाय मिरा फोरमाय। एसेबां गोबाव बहा दङमोन नोंसोर? फोरमाय मिरा बेफोर बोरै जाखो? मिरा बोरै जाखो? अलंबार बेफोर बोरै जाखो? आं बेफोरखौ बुंनो रोंला आब'। बिसोर सानैखौ जों लाबोनो मोननायखायसो लाबोदों।
मिरा नों मानो जेबो बुङा नै नोंखौ मीरा मिरा अलंबार नों मानो दिनै बिदि नोंसिनि खालामखो थाखायनो बे जोंनि न'खरा गुबुनफोरजों नासयजाबाय मुगैजाबाय आरो आब' आरो आंनि मान सनमानाबो दिनै गोमानांबाय दिनै नोंसिनि थाखायनो बे न'खरा मान सनमान बायलांबाय फोरमाय दिनै नों एसेबो लाजियासै जोंनि मान सनमानखौ एसेबो सोंदेरासै फोरमाय नों एसेबो आन्थाल लायाखै फोरमाय आं नोंनि बिदा अलंबार ओइ फोरमाय नों मा थाल लायाखै हो ओइ फोरमाय आब' जोंखौ निमाहा होदो जोंनि थाखायनो नोंसोर दिनै मान सनमान गासिबो गोमाजोब्बाय आरो बेबायदि जाथाया जानांबाय जाबायदि गोरोन्थिया जोंनि न'खराव जाथ'वामोन बेबायदि गोरोन्थिया दिनै जोंनि थाखाय जानानै थांबाय मान सनमान गोमाबाय आब' आब' ओइ फंबाय गोजोनबाय ना गोजोनबाय बिदा आरो बिब'नि गोसोखौ बायग्लि होनानै
Ada nyima hodo. नों मानो Nyima गोसोआव hodo थादों? ada. मीरा बाजै मीरा नों इसे गोबाव बहा थाङो नों मीरा जाबाय दे एसेबां दुखु जानांगौनि गोनांथि गैला दाथ' नोंसोर गावबा गावनि आंगोफोरखौ मोनफिनजोबखाबायना दा नोंसोरो न'खरखौ माबोरै गोदानै दैदेनलांगोन बेखौसो सावरायनांसिगोन बोरैबा सानस्लाब हायैयाव गोरोन्थिया जाफ्लांबाय दा नोंसोर बयबो गोरोबफिनलायनांसिगोन दा नोंसोरो मोजां गोसो लानानै समाजजों गोरोबनानै थानांसिगोन गोरोन्थिखौ रावबो खालामनो होननानै खालामा दा जों बेखौ बुजिलायनानै गोरोबलायनांसिगोन दानिया नोंसोर मानो बयबो सिरि थाजोबखो माखासे खोथा बुंदो ना Ada, biयो सोर? बियो फैसालि। होनबा आं बुजिबाय आदा। बिनि नामा बाजै गोदाना? फंबाय दालाय बेखौ बहा लानो मोनबावब्रा? थोद आदा, मानो लानो मोना जानांगौ जाखो? समायखायो साथा नोंजों। बोरै मोनबावनोब्रा नोंनि लाबोफिनबायबा? थोद आदा, मानो लानो मोना जानांगौ जाखो? जाहाबा जाम्बानो। बेखौ आं लानोसैब्रा, नोंहा बेखौ लादो। गोदान लादो नोंहा। थै आवसावफोर मा रायलायबाय थायो बेफोरखौ उनाव रायलायगोन ना दे जाबाय दे नोंसोर बायदिल' गुबुना दाजाथोंसै दे दानिया बयबो मोखां नायलाय नायलाय ओंखाम जादो एबारनिफ्रायसो खहाबसिगोन दा खुलुमबाय लोगोफोर। जों बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्टनि जानानै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय जोंनि बे बिबाजैनि फाग्ला सुंद' सावथुना सेथि खोन्दोनिफ्राय फैयै दिनै द'थि खोन्दोआव जोबफैबाय दा नोंथांमोना बे द'थि खोन्दोसिमाव नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नोंथांमोना दि बे बिबाजैनि फाग्ला सुंद' सावथुनखौ गोबां हेफाजाब होबोदों बिनि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बेबायदिनो जों उनाव लाबोबावोब्ला बेबायदिनो जोंखौ हेफाजाब होलांबाय थागोन आरो अनसायबाय थागोन जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथां नायगिरिफोरनिसिम आसा खालामनानै थाबाय जाहाथे नोंथांमोननि अनसायनायजों गोदान सुंद' सावथुन लाबोबाय थानो हायो आरो नोंथांमोन बे सुंद' सावथुनाव माखौ सोलोंनांगौ बेखौ नोजोर हो बे सुंद' सावथुननि गेजेरजों जोंनि समाजाव जाहाथे नोंथांमोना बेबायदि दाजाथों बेखौनो मिथिहरनाय थाबाय औ लोगोफोर जों बायदि नोंसोर माब्लाबाबो गोरोन्थिखौ दामाव आरो जोबनायाव नोंथांमोननिसिम जोंनि बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्टनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबावबाय खुलुमबाय आया आया नासय जाबाय मुगै जाबाय आब' आंनि आब' आरो आंनि मान सनमाना दिनै गोमाबाय दे दा गग्रोलाबायबा मोदैया गहो गग्रोनाङा दा मुगै जाबाय नासय जाबाय आब'जों आंजों मान सनमान
मान आंखौ बनायब्रा आंखौ बनाय दे नै रा एक्सन फोरमाय नों मानो थाल लायाखै ओइ फोरमाय आं नोंनि बिदा आं अलंबार ओइ फोरमाय नों मानो थाल लायाखै हो फोरमाय खौसे जानोसै एक्सन दा नोंसोरो न'खरखौ माबोरै दैदेनलांनांगौ बेखौसो सावरायनांसिगोन फै जों गासैबो ज' जानानै ससे मोनखाबाय दे बैसो एक्सन रेडि र'लै जों लोगो गुसुं दुखेलाय जाहैदों बा एक्सन नों आदा मानो लांनो जागौ जाखो समायो आदा बिजों एक्सन मेथाइ जानो होनदों मेथाइ जानो गैया आंनाव मेथाइ गैया सनमान होनदे हेलौ खुलुमबाय लोगोफोर होननायखौ 1 2 3 खुलुमबाय लोगोफोर जों बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि जानानै नोंथां नायगिरिफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय दिनै जोंनि बिबाजैनि शर्ट मुभिया जोबनानै थांबाय दा नोंसोरो फार्स्टनिफ्राय नायै नायै दिनै जोबजासिमाव मा मिनिखो गंसे बुजुदो आंहा हा बेखौथ' बे र' दे फार्स्ट बे र' 1 2 3 go खुलुमबाय लोगोफोर जों बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि जानानै जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय ओइ बावहरनाय जायालै बावहरना दे एबार लास्ट दे 1 लास्ट गायसिबाय Restart 1 2 3 go खुलुमबाय लोगोफोर जों बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि जानानै जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथां नायगिरिफोरनिसिम जासिहरनाय जाबाय 1 2 3 go खुलुमबाय लोगोफोर